बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ क'क्राझार सरकारि फरायसालिमायाव रंजानायनि दोहौ। मैया क'क्राझाराव प्रमद बर' दैदेननाय जथाय सरकारा 1 बोसोर आबुं जानायनि हाबाफारि खुंनायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव क'क्राझार सरकारि फरायसालिमाखौ मुलुगसोलोंसालि खालामगोन होननानै फोसावनायनि उनाव क'क्राझार सरकारि फरायसालिमायाव रंजानायनि दोहौखौ नुनो मोननायजों लोगोसे फोरोंगिरि आरो फरायसाफोरा जोबोद गोजोननाय फोरमायदों। सिजफायाराव थानाय एनएलएफपिनि गाहाय एमबाथानि सायाव फिन माखासे असमिया खौरां बिजों आरो निउज पर्टेलआ नंखाय खौरां फोसावदों। मा जाहोननि थाखाय एमबाथाखौ गले गले टारगेट खालामगासिनो? बुंथिनो गोनांदि एनआइएआ एमबाथाखौ खारखोमानाय फोसावदों आरो बाथाखौ हमनो थाखाय ग्रेप्तार बिलाइ फोसावदों होनना खौरां गोसारगासिनो। बेबादि समावनो एमबाथा बिथांखौ क'क्राझारनि सान्दामारियाव थानाय डिजिनेटेड केम्पआव नुनो मोन्दों। बेयावनो रोखा जायोदि बे खौराङा नंखाय होनना। बिनि सिगांबो असमिया निउज पर्टेल निउज नावा एमबाथानि सायाव माखासे नंखाय फोसावनायनि थाखाय एमबाथा बिथाङा असमिया निउज पर्टेलनिसिम लिगेल नटिस दैथायहरनायजों लोगोसे मानहानिनि 5 कोटि रां दाबिदोंमोन। मख'नो गोनांदि एनएलएफपिनि जेनेरेल सेक्रेटारि एन फानजारि बिथाङा मैया बे खौरांखौ नंखाय होनना आंनिसिम फोरमायहरदों। प्रमद बर'आ बिटिसिखौ फोजोबस्रांबाय। बे बाथ्राखौ बुंदों बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा। मैया तामुलपुर मतंगा सकआव जालांनाय बिपिएफ राजखान्थि हान्जानि मोनसे मावफुं मेलाव बिपिएफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव बुङोदि प्रमद बर'नि इउपिपिएल सरकारा बिटिसिखौ फोजोबस्रांबाय। प्रमद बर'आ जेनेरेल सुबुंफोरनि हा बायनाय फाननायनि जि गनायथि बेखौ बन्द' खालामना दोनदों। गामि दानख'नायनि गुबै ओंथियानो जाबाय प्रमद बर'आ गामि दानख'नानै जेनेरेल सुबुंफोरखौ गादबनानै माबोरै सासन खालामनो हागोन बिनिखायसो गामि दानख'नो नागिरदों। बिपिएफ दोलोआ इभिक्सनखौ सापर्ट खालामनो हाया। प्रमद बर'आ दिनै फानना जागासिनो। गोबां दं जायखौ बुंनानै फोजोबनो हाया। प्रमद बर'आ जुदि माबा मोनसे गोदान खामानि मावदोंब्ला गोदानै सिआइटि खाथियाव 2 स्पिड ब्रेकार बानायनो हादों होनना। फिन आसामनि साबा लाइमोनफोरा आलफा उदाङाव हाबनायनि सन्देह। बिसोरखौ मिन्टु मरान, पलाश मरान, बिमानन्द बर'आ, स्वयं बर'आ आरो मन्टु नेउग होनना सिनायथिनाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला मिन्टु आरो पलाशआ अरुणाचलाव खामानि मावनो थांदोंमोन। नाथाय खामानि मावनो थाहैनायनि थाखाय नखरा जानबुंनि गेजेरजों खौरां लाहरनो नाजादोंमोनब्लाबो जानबुंखौ बन्द' मोनो आरो गुबुन साथामाबो नखरनि मानसिजों थांनाय बुधबार खालिनिफ्रायनो जेबो सोमोन्दो गैयैनि थाखाय आलफा उदाङाव जयेन जानायनि सन्देह जायो। पलाश मराननि दुखुथिया बिमाया आलफा उदांनि गाहाय परेश बरुवानिसिम बिथांमोनखौ न'फारसे दैथायहरफिननो थाखाय खावलायो। सैमा आरो मोख्रानि गेजेराव हानजायारि दावहा सोलिदों महाराष्ट्र रायजोआव। थांनाय 1 दानाव गासै 250 सैमाफोरखौ मोख्राफोरा बुथारबाय। बे खिथेर लालायनाय जाथाया जायो जेब्ला बे सोलिफु बोसोरावनो मासे मोख्राखौ सैमाफोरा बुथारदोंमोन। बे सैमा आरो मोख्रानि दावहाया महाराष्ट्र रायजोनि बेद जिल्लानि माजलगावआव जादों। ओनसोलनि सुबुंफोरा बे दावहाखौ होबथानो नाजादोंमोनब्लाबो जाफुंसाराखैसै। उनाव हाग्रा बिफानाव खौरां हरनायनि उनाव हाग्रा बिफानाबो होबथानो हायाखैसै। बे दावहानि गेजेराव मानसिया हाबनो नागिरनायनि थाखाय मोख्राफोरा फरायसालिनि फरायसाफोरखौ गाग्लोबनो हमो। बेबादिनो सानसे सासे 8 बोसोर बैसोनि हौवासा गथ'खौ मोख्राफोरा गाग्लोबो, जायनि थाखाय मानसिफोरा मोख्रानि सायाव अन्थाइ खुबैनो गोनां जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।